10% 잡히래. 우리 하동리 상가집이 라지야. मेलेम थानांगौ थारमाने दा बड'लेण्ड जाया होननायखौनो बेना जाहैबाय आथिङाव गावनि रुवाजों दानाय बायदि जाखाबाय बियो रावजोंबो मोजां मोनजाला मानोना बिएलटिआबो बड'लेण्ड आन्दलन खालामदों नंगौना मा राजिबो दिनै एनडिएफबिनि एबसुनि बड'लेण्ड आन्दलन खालामनाया नंखाय जाहैदों प्रमद बर'आ माबा फायखारि माबा हारि आमाबा दंफां फाननानै जाग्रा आच्छा थिग আছে आं गासिबो मानिनानै लाजोबबाय दंफां फाननानै जाबाय प्रमद बर'आ उदै गेन्द्रा दे बेबो जाबाय आरो बेनिफ्राय फायखारि बेखौबो लाबाय आङो नों माबायदि दाना नों माबायदि बिएलटिनि आन्दलना मा आन्दलन बेखौल' एन्सार होलाय दे हाग्रामा महिलाया बेखौल' खोन्था जे बिएलटिनि आन्दलना बड'लेण्ड आन्दलन नंगौना नङामोन बेखौ खिथालायदो साबसे मानसि बुथारबोखो बियो जानला मोनला होनबा जायालै ओंखायनो रायजोफोर जोंना नंगौ नालाय नंगौ नङा नालाय नङा नंगौ नङा दा बुंनो हाला एबसुआ सात्र संगठना मानो इलेक्सन गेलेयोब्रा नै ओरै बे मन्थ्रआ खाथिला मैया मा जाहैबाय बिश्वजित दैमारिया हब्रा हैबाय बन'लआव थिथि थाथा बांगालफोर जुंगारफोर लाबोबाय बहाबानि जोंनि भटारा नङा औ दुब्रि समस्थिनिखौ दांना लाबोबाय ओरैहाय दिखांनानै मा थिमजानो नांगौ बेखौ हागतां सियानतां बे बिलासपारानि बांगालखौ बन'लआव लाबोना लेक्सार होबा जायो लाबोना लेक्सार होबाय बिराद दोबै मालाय फैसा मोनबाय नालाय फैगोन बांगालफ्राथ' आच्छा दे बाप लेक्सारा मा एबसुआ गोदो गाव हारसिंसो गेलेयोमोन इलेक्सनखौ मा पार्टिजों गेलेलाबायदों इउपिपिएल पार्टिखौ मानो सापर्ट होनांगौ गोदोथ' एबसुआ डाइरेक्टसो गेलेदोंमोन आरे बाहाय पलिटिक्सआव नोङो मा डाइरेक्ट मा इनडाइरेक्ट जोंहा जाय जोंनि प्राइड भटखौ जों होनो हागोन जायजों खालामनो हागोन बेखौनो जों ना सापर्ट खालामगोन दिनै इउजि ब्रह्मआ बिएससि लाबोदों बिटिसि लाबोदों बियो मा लाबोबावगोन बियो लाबोबावगोन बड'लेण्ड लाबोगोन आरो बेखौ रावबो हमथानो हाया रावबो हमथानो हाया दा बिथांमोना जानला मोनला बखिलाबायदों आनजाथारि बाथ्राफोरखौ लानानै बिनि थाखाय जथेस्थ' एन्सारा जोंनाव दं आरो साबधानखा जों बुंबाय थादों हाग्रामा महिलारिया जेबायदि जानला मोनला सालाय दं होननानै बुंलाबायदोंना बेनिख्रुइ बांसिन जोङो बुंनो हायो गोसो जाबा इच्छा खालामबा जों बुङा जों बिदि बुंलाबायग्रा मानसि नङा बिदि बुंलाबायग्रा मानसि नङा जोङो बे 10-15 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा खालामदों बिनि हिसाब खिताबखौ नोंथांमोना मिथिगौ बे 10-15 बोसोराव हाग्रामा महिलारिया गामि गामि बियो मा खालामदों केम्प खालामदों इउथ बिपिएफ खालामदों बिआरटिएफ केम्प खालामदों माबा माबि केम्प खालामदों बे केम्पआव सोर मानसि थादों खना गफा गफा जौ लोंग्रा केम्प खालामदों तास गेलेग्रा केम्प खालामदों जुवा गेलेग्रा केम्प खालामदों जौ लोंग्रा केम्प खालामदों मानसि बुथारग्रा केम्प खालामदों मा जाखो बे गथ'फ्रा दिनै देनायसाय आंनि फंबायबो थानो हागौ नोंथांमोननि फिसाबो थानो हागौ फंबाय थानो हागौ बिनानाव थानो हागौ बे मानसिफ्रा दिनै मा जाखो मा जागोन दा बेबादि मानसिफ्राना रायजो जानो रोंगौ ना नोङो खामानि मावनो जानो रोंगौ ना मा मोनसे जानो रोंगौ दायो बिथांमोना उदांसा रायजोनि गोदाव सोराव दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि सक्तिखौ बिथांमोना नस्थ' खालामनानै होबाय सोरबा बेंगालराव थांबाय सोरबा गुजरातआव थांबाय सोरबा गुबुनजों सोरबाजों खारफाला लांबाय गोदाव सोराव जाहैबाय जोंनि गथ' गथायफ्रा बे मोनसे अबस्था जाबाय मा खालामदों हाग्रामा महिलारिया आरो दिनै बिथांनो जों भट होनो बिनि थाखाय साबधान रायजोफोर 6 जनगोष्ठी बे 6 जनगोष्ठीखौ लानानै एसे मोजाङै सावरायनांगौलै रायजोफोर आं बुंखायो बुजिनो नागिरा संबिधानिक बाथ्रा बियो थारमाने मिथिबाय गोरलै रावजों बुजिनायनि थाखाय आं मोननैसोल' बाथ्रा बुंगोन ओमफ्राय फोजोबगोन 6 जनगोष्ठीखौ जनजाति खालामनो नागिरदों सोर खालामनो नागिरदों हाग्रामा महिलारि